नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ दासिमहालागै नोंसोर नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बेखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होमब्लासो मिथिगोन बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि भिडिअखौल' नायनानै थाङो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालाङा। बेनिखायनो गाहायाव गोजा साबस्क्राइब बटन नुनायाव नुनानै साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट नोंथांमोना नायबाय थानो थाखाय। आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि बागै। अनजिमा फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान शर्ट मुभि जिउनि सायनासालियाव दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे भिडिअआव नायनानै लादो। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि केमेरा, एडिटिं, स्ट'रि, स्क्रिप्ट डिरेक्टरानो जादों मोगथां बसुमतारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बिहिम्बर, जुनाली, कृष्ण, इन्दिरा, बिस्तिराम। दासिमहालागै नोंथांमोना नायाखै, अब्ला बिथांमोननि मोगथां बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैल' थाङो, साबस्क्राइब खालामनानै गालाङा। बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान चेनेल खुलिदों। नोंथांमोना दासिमहालागै आंनि गुबुन मोनसे गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै हैदो। आं बेवहाय बर'नि कार्टुन भिडिअ हगारनो सानदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे बर' फान इउटुब चेनेलखौ सार्च खालामनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हैदो। गोजोननाय थागोन आरो भिडिअआव कमेन्ट खालामनानै हरदो।